दिनै माने बहुत इमारजेन्सि माने आं मिथियामोन आरोना आं टाउनाव फैदोंमोन बेरायनो होननानै मैगं थाइगं लांनो होननानै माने मोनसे फन फैना होबाय आंनाव दसेनो माने पार्सेल फैदो आरोना मोनसे आंनि थ' पार्सेला मा बुस्थु मा नोंथांमोननो देखायगासिनो दाख्लै माने बहुत दुखु नांदोंमोन आरोना आं मा बुस्थु नोंथांमोना नुगोन आरो नोंथांमोना फार्स्ट भिडिअ थांनानै नाय मा बुस्थु आरो भिडिअबो नुखागोन भिडिअनि गेजेरजों मा बुस्थु मा बुस्थु 20,000नि लोगोफोर 20,000नि नायनो हागोन नोंसोरो आं दा पार्सेलमेन्टखौ नेगासिनो आरोना फन खालामदो बे एसे बेलेगाव दोङो होनदो बे मोनफैसिगोन थ' देखायगासिनो नोंसोरनो नायबाय था लोगोफोर एक्साइटेड लोगोफोर बहुत एक्साइटेड बहुत इन्टारेस्ट नांदों आं बहुत इन्टारेस्ट नांदों आरोना बहुत इन्टारेस्ट बहुत तेज हो रहा है रोसो बहुत इन्टारेस्ट नांदों नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय आं नुगासिनो नोंसोरो पार्सेला मोनफैबाय आरोना दा पार्सेल दं फैसाखौ सिगां माबायाव फन पेआव होनसै आरोना जोंनिया पार्सेला मोनफैबाय नालाय ओमफ्राय लाबाय पार्सेलखौ पे खालामबाय माने स्केन खालामनाय दादाया जोंनिया जायाखै माबा स्केन खालामनायानो बहुत एक्साइटेड लोगोफोर आं बहुत एक्साइटेड मा खालामगोन जागासिनो आं ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों आरोना लोगोफोर फाइनेलि लाबाय जों होगासिनो राइट जाबाय लोगोफोर जाबाय मोनसे आरो मोनसे दंबावो लोगोफोर मोननैखा आरोना पार्सेला लोगोफोर नायनोसै आनबक्सिं खालामनोसै नायलांबाय था लोगोफोर नुबाय थागोन थेंक इउ दादा थेंक इउ दा आनबक्सिं खालामनोसै लोगोफोर पार्सेलखौ नायलांबाय आनबक्सिंखौ नायदो लोगोफोर जोबजासिम नाय लोगोफोर जों दा फाइनेलि आनबक्सिं खालामनोसै नोंथांमोन नायलांबाय था 2,000 लोगोफोर 2,000 नाय पार्सेल लिंहर नाय आनबक्सिं लोगोफोर वाव नैया आया रे बाबा नैया आया रे बाबा आवाज तुम लोग क्या बोला तूने लोगोफोर नाय मारदो लोगोफोर यो लोगोफोर आरोबाव मोनसेबाव बेबावगोन 2,000नि नालाय लोगोफोर 2,000नि वाव लोगोफोर very nice मोनसेल' नङा बुरजा बायखाबाय बुरजा आरो एसे बेदरे बाबा एसे बेदरे बाबा कैसे बेदरे बाबा इसको काफी बेनो यहाँ पे यार इधर दिखा दो अच्छा है ना भाई चूतिया साला ठीक है बिना जानकारी के किसी को भी नौकरी पर रखेगा अच्छा है तो लोग बहुत एक्साइटेड आं दिनै बहुत खुसि इन्ट्रेस्ट आरोना लोगोफोर मोजां नांदों ना सुपाखौ जि नांदों जि tamam lagi ada kira मोजां नुखादों ससमायाथ' बिसिनि दामनि नङानो आरोना ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाइशी सुपारी है नायनो हागोन बेसे प्राइसखौ आं देखायनो नोंसोरनो लोगोफोर नै भुटानजों लोगोफोर नोंसोर आं मोजां देखायगासिनो नाय बिसिनि दामनि नङामोन आरोना नायनो हागोन नोंसोर नै बेखिनिल'मोन आरोना आरो मोनसे दंबावो नायनो हागोन र' बेखिनियानो आरोना लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन आरो थ' भिडिअखौ नायनानै मारै नांगौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो माबोरै नांदो थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो हेल' गाइस नोंथांमोना गोसो मिस्टार चेनेल थ' आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दा बाव लोगोफोर साबसक्राइब खालामना हो शेयार खालामना हो लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो लोगोफोर दिनैनिफ्राय माने साननैसो थानानै आरोना मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन लोगोफोर नाजाबाय थागोन हानायखिनिखौ नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना सापर्टल' होलांबाय था नोंथांमोननि अननाय नांगौ आंनो नोंथांमोना अननाय होबासो नोंथांमोना आं मोजां भिडिअ लाबोनो हागोन ना लोगोफोर ना मा होनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन अके बाय